बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थादोनसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा बेखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिरनो खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथाबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना बेयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन आंनि मोसाहारी चेनेलाव नोंसोर गासिखौबो फरायना लालायबाय लोगोफोर नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ मानोना आंना टपिकआ माने बे नङा होमबाबो माने बे सिख्लानि टपिकखौ ससे लाफानानै नोंसिनि थाखाय फोरमायनो होनाय जादों लोगोफोर बेबायदिबा माने गोबाव खालामालासिनो जि टपिकआव फैदों बेनो सावरायनोसै लोगोफोर दानि जुगाव मा जानो थांदों रावबो हमनो हायाना लोगोफोर मानोना गाव गोसो बायदि जेरै मेरै खालामनो हायो आं बे सिख्लाखौ माने गाज्रिथ' बुङा आं माने दहाय फुङाव माने फेसबुक इउटुबाव नुदों माने बेखौ नुनानै माने आंबो एसे भिडिअ बानायनो होननानै बानायनाय जादों लोगोफोर माने दानि जुगाव रावखौबो जेबो बुंनोबो हाया आरो गाज्रिबोथ' बुंनो हाया जाबाय माथो खालामबावनो ना लोगोफोर माने मिनिनो थावथाव माने जारलासो ना माने मिनिखागोन माने बेबायदि भिडिअखौ नुयोबा माने जायब्लाबो मा बुंनो जायोना माथो बुंबावनो लोगोफोर बेबायदिबा मेन टपिकआनो जादोंमोन लोगोफोर जों मानोना गुबुन जायगाफ्राव थांनानै माने खामानि मावो जेराव मेरावनो माने खस्थ'बो सैनांगौ जायो लोगोफोर मानोना आजिखालि जुगाव जेरावखि थाङा माने खस्थ' खामानिखा माने ओंखायनो आङो फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो खावलायो माने जेब्लायबो माने फरायनाय लिरनायाव गोसो होनांगौ नङाब्ला नोंनि माने लाइफआव माने नोंनि इयुन संसाराव माने खोमसियानो खोमसि फैबाय थायो माने लोगोफोर आरो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायो माने मावनाय दांनायाव जेब्लायबो माने लेहेम जानाङा आरो मानसिया माने जिखि खामानि मावा माने टारगेट मोनसे थानांगौ लोगोफोर नङाबा माने नोंनि साननायफ्रा माने जाफुंनो नागिरा लोगोफोर मानोना नोङो मोनसे सानगोन मोनसे मावगोन बेबायदिजों जेबो जाया आजिखालि जुगाव माने नोङो जि माने हास्थायदों बेखौ हास्थायना माने साननानै मावनांगौ जायो लोगोफोर आरो खामानियानोथ' होनखाबाय माने जेब्लायबो माने मेंनायखौ मेंनाय गैयै बायदि आरो खस्थ'खौ खस्थ' गैयै बायदि मावब्लासो बे जुगाव माने नोंनि साननायसिम माने जाफुंहैनो हायो माने आं माने दुखियाफोरनि थाखायल' फोरमायनाय जादों लोगोफोर गाज्रि मोननाङा मानोना दुखिया जायोब्ला माने मा खामानि मावनांगौ मा सिस्टेमै थांनांगौ बेखौ फोरमायना होनाय जादों लोगोफोर मानोना जेब्लायबो माने जोङो खस्थ' मावाब्ला न'खर सलिनायाव गोब्राब जायो दुखिया मानसिफ्रा आरोना दुखिया मानसि आरो नों जिखि माने साननायफ्रा माने एसे माने जायै बायदि मोनो मानोना नोङो जि खामानि मावो बेफ्रावबो नोंनाव माने गोसो बायदि मावनो हाया जायो माने नोङो सरखारनि बिथिंफ्रावबो माने जि बुस्थुखौ माने नांगौ माने बेफोर बुस्थुखौ मोना जायो मानोना दुखिया मानसिफ्रा मानो नोङो रावखौबो सिनाया नोङो गामि खामानि मावना माने बायदिसिना नोङो सोब बिथिङाव माने सोरबा बायदिया जोंनि जायगायावथ' माने रेसन कार्ड बायदिसिनाबो गैया माने बिसोरबो माने खामानि फारसे बांसिन गोसो होनानै माने बेफोरबायदियाव माने थालाङो माने जोंनि जायगायाव माने जाय माने एसे एनै गिदिंबाय थाग्रा बेफोरल'सो माने रेसन कार्डआनो होन जब कार्ड होन आग्राया बाग्राया माने जिखि माने खामानियावनो माने थालाङो माने दुखियाफोरा बेबायदियाव माने दुखियाफ्रा सोरबाना माने दुखिया मानसिखौ नाया माया होनो माने जों माने खामानियाव बांसिन नांथाबना थानांगौ जायो जों दुखियाफ्रा माने ओंखायनो जोङो जि बुस्थुखौ माने नांगौमोन बे बुस्थुसिम माने जों सौहैनो हानो नागिरा समाव माने नोङो दरिलग माने नोङो दुखिया जायोब्ला सोरबा लिडारफोरखौबो नोङो सिनाया जायो मोजांबो मोनथिया जायो बेबायदि जानायाव माने जोंनि दुखियाफोरा माने सोब खामानियावनो माने थालाङो आरोना लोगोफोर आं बेबायदि होनना माने राजनितिकनि लिडारफोरखौबो रावखौबो जेबो होना माने आरो
मालायखौ माने गाज्रि बुंनायाबो मोजां नंखायानो। नों माने जि माने सिस्टेम बेखौल' खोन्थालांनांगौ लोगोफोर होनोबा माने मोजां आरो नों रावजोंबो गाज्रि मोनजाया जायो लोगोफोर। मानोना सोरखौबा आसि थुनानै डाइरेक्ट बुंनायाबो मोजां नङा लोगोफोर। ओंखायनो रावखौबो जेबो बुङियानो मोजां बे जुगाव माने। माथ्र' आं फोरमायनाया माने दुखिया जायोब्ला माने मा खामानिफ्राव मानि बिथिंफ्राव माने थालाङो मानसिफ्रा बेखौ आं फोरमायनाय जादों। माने नोङो माने फिसाला फिसाजोफोरखौ माने फरायनाय लिरनायाव गोसो जाब्लाबो माने फोरोंनो गोसो जाबा माने थालांनाय जायो लोगोफोर। मानोना थाखा फैसानि खोथा थायो। सोरबा बायदियाथ' माने माइरं बायना जायो आरो संख्रि फानलु फारसेथिं बायना जानांगौ जायो। नोङो दा खोथाजों खोथा 300 400 हाजिराफ्रा माने फिसाला फिसाजोफोरखौ फोरोंनो ना न'खराव सलायनोबो जायोमोन लोगोफोर। ओंखायनो खामानि मावनायाव माने लेहेम जानाङा फंबाय बिनानावमोन। आरो नोंसोरबो फरायनायाव माने लेहेम जानाङा। बिमा बिफाया माने खस्थ' खालामनानै फोरोंदोंबा गोसो हो। फरायनायाव माने जेब्लायबो माने उन जाना थानाङा। आजिखालि जुगाव माने फरायनाय लिरनाय गैयाबा माने जेब्लायबो माने नोंखौ रावबो सनमानबो लानाय नङा। बे जुगाव माने बिदि जालांबाय फंबाय बिनानावमोन। आं ओंखायनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरखौ गुरै खावलायखायो मानोना बे जुगा बेबायदि नङाबानो सलिथारा। लोगोफोर आंना समाबो गैला। आं दोनथ'नांसिगोन भिडिअखौ। माने आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो। बेबायदिबा दोनथ'बाय। जै बर' हारिनि।